हाबनानै दिन्थिनोसै नोंथांमोननो नायलांबाय थादो बड'लेण्ड मार्टिस केमिस्ट्रि दे लोगोफोर भिडिअ'आवथ' एसे आलदा आलदाबो होनगोन लोगो दे वेलकाम टु दा माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बराय हरनाय जालायबाय दा आं दंफैयो रिंखांजाजों बहाय दं दा बड'लेण्ड मार्टिस दे नोंथांमोना नायलांबाय था होमबा ओरैजा समायना बिबारफोर दं आरोना बिबारखौसो होनदों दे बिबारखौसो होनदों नों जा समायना बिबार दं shit bibar bagan bibaran juga bibar bagan kasih dari mama 6 dong aja Bordelen Martis ini no Martis मानि बाहाय बर'नि जोहोलावजोफोरनि मुं दं आरोना बाहाय नैबे मा गुफुरनि नलबारि बाक्सा गायदे बसुमतारी सुरिपारा सराइबिल गसाइगाव बेरायफैनाया माबायदि मोनदों मोजां जायगाया माबायदि मोजां मोनदों बिबार बारि ना ओरैबो दंमोन आरोना खौसे जों लागोन नामा देखायो खौसे Hakrab Nazari नै फैथ' हाबनानै खोन्थानो हाला बिराद बुरजा दं बेहाय जोबनो गैया thousands औ अन्थाइ गोरा बड'सा
प्रिन्सिपाल उदालगुरि Nyoba K'क्राझार खाथिपारा सुजित नार्जारि Newis हिन्जाव गसाइगावनि सेलेना बसुमतारि स' गाइसमोन बेफोरनो आरोना माखासे बेनि लिरनायफ्रा नैफोरथ' बिराद बुरजा दं आरो बैहाय दिन्थिखाबाय माखासे बिराद मानसिफोर दं फट' लाबोदों बिराद बिबार बागान दं हेलौ गाइसमोन बेयाव नोंथांमोना DSLR गंसे लानानै बेयाव थाफैयोबा बिराद खामायनो हागोन बिराद फट' पिक्सार मोनसेयाव थाइबा लाबाबो बिराद खामायगोन मा बेनोसै होनबा नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो फोरमायहरदो कमेन्टआव आरो लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव नोंथांमोना थेंक्स फर वाचिं बाय बाय